Hi guys, खुलुमबाय बयखौबो मुननिलि जा YouTube चेनेलाव बरायनाय थाबाय। आं दायो माइसुन्द्रि एवनो नागिरदों। सोर जाखो सोर जायाखै, सोरबा मोनजायाखैबो जानो हानाय, सोरबा जाबायबो जानो हानाय। बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै आङो फानलु सामब्रामखौ एवना लाग्रोबाय। बेखौ एवखांनायनि उनाव होसिगोन आरो। एसे खामफ्राम एवबाय फानलुखौबो सामब्रामखौबो। दानिया माइसुन्द्रिखौ होनोसै। बारा बुरजा नङा, जाग्रायाबो साथामल'खासो। माइसुन्द्रियाबो न'निनो खानायखौ देखायबाय थायासै। संनायखौ देखायखाबाय। भिडिअ होनाय जाथ'वाखैमोन नालाय, ओंखायनो बेखौनो एवनानै देखायनोसै। सोरबा जायाखैबा संनानै जा, गोथाव जायो खैसिब-खैसिबनो। दानिया दसे खोबनानै होसिगोन आरो। नै बे माइसुन्द्रिनि सिगाङाव एवदोंमोन बिन फ्राय। सोर गोथाव मोनो? आं गोथाव मोनो। मोजां एवनानै लाबाय। बे बिन एवनायखौ देखायासै आं, बेखौथ' रोंखायोना बयबो। दानिया नायनोसै खनसे। एसे रबबाय। बुरजाबाबो एसेल' जायो, मैथा बायदि। मबाइल हमना होग्राबो गैया नालाय रावबो, हारसिंनो हमनानै हारसिंनो संनांगौ जादों। दानिया संख्रि होबाय एसे रबनायनि। संख्रि होना लाबाय। हारसिंनो हमनानै एवनाय नालाय मबाइलखौ, ओंखायनो मोजां नुवाखै आरो। दै होनोसै दानिया। भिडिअआवहाय एसे लोंथारदों, नङाबा एसे बुरजासो। भिडिअआव एसे लोंथारो। हालदै होना लानोसै एबार रंखौ। हालदै होबाय। खोबना होनोसै आरो। नायथोंसै 2 मिनिटनि उनाव आरो। मोनबाय। गोथाव नुदों ने? गोथाव जासिगोन। दुन्दिया होना लानोसै एबार। दुन्दिया होबाय। टेस्टि जादोंमोन। आं जाखांनायनि उनावसो भिडिअखौ इडिट खालामदोंना। टेस्टि जादों ओंखाम गुदुंजों। नाफाम बायदिसो मोनलायलांबाय, नाफाम बाथोन बायदि।
मोनबाय दानिया थेंक यू सो माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ आरो भिडिअखौ साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो आरो माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो गोथाव नुदोंना नुवाखै so thank you tasty नुबाय ना गोथाव नुबाय आंनि भिडिअ बेयाव दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन